फाइनालि लोगोफोर जोङो नै लावथिनि बाजाराव दङ आरोना लोगोफोर माने लावथियाव थांनो नागिरदों माने बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरोना लावथियाव फैया थाङैयाहाय दिनै जोङो बेसेबांबा गोबावनि उनावहाय जोङो सासे ब्र'जों आंजोंहाय लावथियाव फैदों आरोना माखासे बारनो हागौ ओरैनो बेरायनो ब्लग बानायनो होननानै फैदों आरोखि ना बिराद गोबाव जाबायमोन माने ओमफ्य थांसै ना ब्र' ना मा होनदों नै हेलमेटाबो थामाखा गारिया जों बिजों फैबायना एकदमबारे माखासे बारनोबो हागौ माने ब्र'आबोथ' एसे बेगजाम बायसिना हाखायो नालाय ना ब्र' हाखायोना औ माखासे दा बारनायबो नुगोन नोंथांमोनाहाय ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा साबसक्राइब लाइक कमेन्ट गावसिबो आरोना लोगोफोर माने भिडिअआथ' बिराद मोजा इन्ट्रेस्ट जाखागोन आरोना साबसक्राइब लाइक कमेन्ट गावसिबो लोगोफोर लावथियाव थांनो नागिरदों नालाय बारसि बावलायलांबायमोनलै एसे ब्रिजाव थांनाबा औ नैबेजों ना आरो नैबेजों मोननै ब्रिज मोनगोन औ मिथिखायो नैबेखौसो आन्दायदोंमोन आंबो ओरैनो नुदोंमोन आं थौदोंनो थांगोन जों लावथिया नैबे लावथिया औ नैबेजोंसो माने एसे आन्दायलायबाय आं ओमफ्राय बैजोंसो सानदोंमोन आङो ओमफ्राय नैबेजोंसो आरो दा गोबाव जाबाय नालाय साइकेलजों खेनसे फैबासो फैनायमोन बावलायबोलांबायलां बबेजोंमोनथाय वाव बरिया नै लावथिनि बाजारा बिराद प्लेन ना जायगाबो बिराद समायना मोनखासैयानोसै एसेल'सै आरोना लावथिया मिटिक्स बानायनो नै लोगोफोर दा लावथि मोनबाय आरोना लावथि आय' लामाया बिराद गाज्रि नै लामाया बिराद गाज्रि आरोना लावथियावथाय ओरैनो हाइरडफोरसो जानांगौमोन बेयो इमान गाज्रि लामाफ्रा बेलाय बिदिखा नालाय लामाया लावथि मोनहैयैसो नुखायो दा ना लावथिखौनो हिनजाव जानो नागिरदों लावथि मोनहैयैसो औ थौदो सिङाव थौदो दैया बिराद गिदिर जानानै दं माथो ना दैया बैयाव बारोमोन आं बैयाव बैलायबावोमोन दैयाथ' बिराद गिदिरखा दा लावथि सफैबाय आरोना माने बिराद अबस्था गाज्रि जानानै होबाय माने लावथिया एकदमबारे माराम खाजोब्बायना बुस्थुफ्रा आं गोदो सुटिं लाफैयोबा बैयाव लाफैजोबोमोन आङो बालाफ्रा नै सेंग्रा सिख्लाफ्राबो बिराद खम जाबाय राव फैदोंमोन नै एकदमबारे सिं सौना ब्र' बेयाव नै ना बेयाव जायसै बेयाव जाग्रा दंबावोलाय जायैसैदांथ' जों गोदो बिदि सुटिं खालामनानै नेबावोमोन माने जायगाखौ बोरैबा सेन्स नुबाय नै दखानाव लादोंमोन नै बावनो नेबाव जानोसै ना लावथियाव बिजिस्निसोलै सयसो मा गोबाव जाबायमोन लावथियाव फैया मा जानो फाइनालि जोङो नै दा लावथियावनो दङ एकदमबारे बेसेबांबा गोजौ गाहायखा नै बारहुंखासो नामा बुंनो लांनानै बेसेबांबा गोजौ फट्टा मोनावसो मोनलाबायदों टेन्डार हाफावखानो दैयानो बाव बारहरनो सानदोंमोन आं ओइ ब्र' बारहरलाय बाव हायोबा नालाय बरियाखा हट गोथौबाबो हागोन हायालै बोरैबा नुले हट थालायाव नांथाहैगोनलै सयथि नांथायोब्रा दा लोगोफोर लावथियाव बिराद गोबाव जाबायमोन माने फैयानो आं ब्लग बानायनो ना बानाया नोंजों ब्लग बानायदो बैना गाखोराव दंना औ ओरैनो ओंखार बोरै ओंखारगोन आं माबायदि खस्थ' जादों खेबसे नै मोनसे बारनो नामा बारनो र' मोनसे बारना दे लागाय सेन्देल गाना जानो आंखौबा नै बेखौ गान माने सेन्देल गानना जानायानो बांद्राय हो लागाय जाबायमोनबो नै ओरै बाव गानानै ओरै होलाय लागाव थारमाने
फुरा पारफेक्ट आरोना होनायफ्राव थारमाने हा आंबो लागावनो ना माने नै आंबो एसे टेस्टिं नायनो आरोना रोंलाबायो नै लागावसै नामा फुरा थेजोबनाय हनै थेजोबनाय माथो दे दामा खादे हो होलाय होलाय बाव खनसे होलाय हो दे हो दामाखा आरोना हा मारै गोथौथार गोथौआलाय गोथौखाना ओइ गाबज्रिदोंमोन अन इन्डिया नोंखौ दादा सानसुमा जाना थादोंमोन फुरा सुधुरबाय दाय आरोना औ दे हो बेनिफ्राय बारना आरोना बेगजामहाय नायनो नागिरदों औ फंबायमोन बारफैलाय हायोबा बेगजाम हागोन ना हाया नोंसोर नै ब्र'आ बारना होदों जोंना दे ओइ ब्र' गलांगोन वाव दे फाला नै नोंना नैबेनिफ्रायनो लागायलांनो नागिरबाव ओमफ्राय आंना नैबाव थायो नै नैबावनो ओमफ्राय नै ओरै गलांबाथाय सेस नै फाग्लाखा दा मोनाव सिमां नुबाथाय गैला नोङो आइबो आरो सिमांसो नुखासिगोन खोमा गलां दे सिंग्रा जानो हाला नामा सिंग्रा जानो हाला आंनो दिखोनो हाया जादों ना बोखांनायानो मालाय ना बारलि दां ना ब्र' ना बारलि ओइलाय मोनबायबो दां ओमफ्राय मालाय आजां गाजां मोनबायदां बारलि बोखांदों आरोना लोगोफोर दा बादिबा बिराद बारलि मोनो खोमा अ नैबावबो मोनबाय नै आसोलफ्रा मोनसावबायलै जोंना नै ब्र'आ बेगजाम होनादों आरो दे औ होनसै आरोना औ दे गलांसै आयौ दामफ्लाफ्ला बारखायो दा गिदिंबाय मा गलां खर' गिदिंबायबो जारलालै नैबाव गलांबा सेसमोन आरोना नै जारलालै नोंजों गेजेरजों खारखानायमोन ना बुस्थुआ आलदा स्टेप एगजामाबो माबा स्टेप इन्जरखौ होनायनाय इन्जर होनायाबो हाया मना औ मालाबा बारफैगोन आं एकदमबारे पुलिसफोर दं नामाब्रा गैयालै लागावदो गारदो क'क्राझार कारिगाव नै बावनो बारसिफैखायो आङो फट' खेबजानो ब्र' नों फैफेराखैमोन नामा ब्र' बाव ओरैहायनो सरलपारा बायसिना थाङो आरोना ब्र' ओरैहाय नुबाय मा होनदों लिरदों बाव सरलपारा आंथ' थांफेरबावाखै सरलपारायाव थांनो नागिरदोंमोन ना जों ब्र' ना ओमफ्राय दिनाबो हास्लाबलाना अखा नागिरबाय नोंबो थांफेराखै नामा सरलपारायाव थांफेराखै ना लागायलांसिगोन एसेबानो औ थांबाथ' जों दा मोनहैबायमोन लामायाबो बिराद गाज्रि नालाय अखा नागिरबायना ओरैहाय थांबाय मोनलांबाय आरोना ओमफ्राय जों दा जालाबारावसो थांनो नागिरबाय नै जालबारियाव ओरैहाय थांना फैबायलाय जोंना र' बाइकजों लागावबोबाय जों नै लामाया बिराद गाज्रि माथो ना लामायाथ' गाज्रिखा लामाया नै दाबो बिराद गाज्रि ओरै जालबारिजों थांसै जों दा नै लामाया बेनोमोन आरोना सरलपारा थांग्रा बासिना गोर खोमसिखा आरो दा थांबा नै मैदेर बायसिनासो लोगो मोनगोन जों मोनसे दा थांजाला गोरोन्थि गैया थांजाला मैसो मैथिं जालबारि आइया फट' खेबजानो होननाया होलांखायोलै गारिया सयथि मा लायो होलाय मोनसे फट' खेबलाय आंखौ थांफेराखै आरो मालाबा थांथारगोन आं